औ जोबोद जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावग्रोबाय जोंनि बे सानबानि हाबाफारि लानाय फैदिनि जोबथा हाबाफारियाव नोंथांमोना फैनानै जोंखौ हेफाजाब होफैबाय मदद होफैबाय आरो फोसावनायनि जि लाहार फाहार खालामदों बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो साबायखर बावदों। गोजोननाय मोनदों सानबाया थोजासे नङा मोसानाय सोलोंनाय मेथाइ खननाय दामनायनि सोलोंनायनि थाखाय थेवब्लाबो सम आरो थासारिखौ नायनानै जे सानबानि हाबाफारि लादोंमोन फैयै दिनै जोबथा जोबोद गोजोननाय मोनदों। सानबायाव ओरैबायदि मोजां सोलोंबाय मोसाग्रा रोजाबग्रा दामग्राफोरा निस्सय दा नैबे फुटिस हयथ' नोंथांमोना लादों दायो नुनो हागौ बेवहाय जोंहा बर'फोरा बेयाव बाहागो लानाया 100निबो बांसिन जादों माने 100 जननिबो बारा जादों आरो ओमफ्राय राभाफोरनिफ्राय सोलोंनाया बेयाव गासै 50 जननिबो बांसिन जादों माने 50 जननिबो बारा जादों। ओमफ्राय जुमुर आदिबासिफोरनिफ्राय दामनाय सोलोंनाय रोजाबनाय मोसानाय बेवहायबो गासै 70 बारा जादों 70 जननिबो बारा जादों। ओरैबायदि मोनथाम हारिनि बेवहाय मोसानाय बा हारिमु मावबादा बेवहाय लादोंमोन ओरैबायदि मोजां माने सोलोंदों बिसोरो सानबानि भितरावनो जोबोद गोजोननाय मोनदों। गावबा गावनि हारिनि हारिमुखौ जे थाबै अनसायनानै सोलोंनानै लानो हादों बिनि थाखाय जों आरो गोजोनथावना मा थानो हागौ आरो बिटिआर सरकारनि थांखि बायदि मा थांखि लानानै बे मावबादाखौ खुङो? बेखौ बिटिआर सोरखारा बेखौनो नोजोर होनानै खामानि मावदों जे जोङो मोनसे हारिया गेरेमसा जानांगौब्ला मोनफ्रोमबो बिथिङाव जों जौगालांनांगोन। बे हिसाबै जोंहा राव दङ हारिमु दङ थुनलाइ दङ धोरोम दङ होननानैल' जों खुगायाव बुंबाय थाबा जानाय नङा। बेनिखायनो दिनै बिटिआर सोरखारा नोजोर होनानै प्रेक्टिकेलि खामानि मावनो ओंखारबोदों आरो बेखौ हेफाजाब होनाया जों बयनिबो उथिबोनाय गथ'फोरा दायथ' दं होननानै आं सानो। दा बेवहाय गावबा गाव जाथि जन'गस्थिनि हारिमुखौ माब्रै जों फोथांना लाखिनांगोन बोरै जों गोजौ थाखोआव दावगालांनांगोन बेखौ बे मावबादानि गेजेरजों बिटिआर सोरखारा मावनो थाखाय आखायाव लादों आरो निस्सय गावबा गावनि हारि माहारिनि गाननाय जोमनायखौ लानानै दामनाय देनायखौ लानानै बेयाव रोजाबदों मेथाइ खनदों बा मोसादों दामदों बेनो माने जोंनि थाखाय जोबोद मोजां जादों आरो नङाब्ला जोंनि उथिफुनाय उन्दै माने गथ'फोरा जोंनि हारिमुनि सोमोन्दै बावनो हमलाङो आरो गोदान जुगनि दामनाय देनायजों गोदान जुगनि आदब खायदाजोंसो मोसानो हमनाय दामनाय देनाय बाहागो लानाय बेफोरखौ जों नुनो मोनो आरो बेखौनो नोजोर होनानै गावबा गाव हारि माहारिनि दामनाय देनायखौ लानानै बेयाव मावबादा खुंनाय जादों आरो जिहेतु मावबादा खुंबाय बे मावबादा खुंनायावहाय फोरोंथाइ हिसाबै जिहेतु मोनथाम हारि बे मोनथाम हारिनिबो फोरोंगिरि हिसाबै दंना गैया? दङ बेयाव जोंनियाव मोनफ्रोमबो हारि जेरैबायदि जोंनियाव आदिबासि आरो बर' राभाफोरनिफ्राय बेयाव फोरोंथाइ होनाय जादों। बेवहाय जोंहा बर'फोरनिफ्राय हारिमुआव खामानि मावबाय थानाय खेराइनि अस्ताद बिथांमोनखौ जों बेयाव लिरदों जेरै जावरिखां कसारि सानमति बर' सनजित बर' प्रणब बर' बिथांमोना गोबां माने मोसानायनिफ्राय लानानै सिफुं दामनाय सेरजा हुनाय खाम दामनायनिफ्राय लानानै आखा फाखा बेनिखायनो बिथांमोनखौ लानानै बिथांमोनखौनो फोरोंगिरि हिसाबै जों लिंनाय जादों। आदिबासि जुमुर नित्य दल बिथांमोननि थाखायबो बिथांमोननि अस्तादखौ लिंनाय जादों बे सन्जय भुमिस बिथांमोनानो फोरोंथाइ होदों आरो आं मुंखौ बावबाय सानै बिथांमोननिफ्राय अस्ताद बिथांमोननि फरायसा आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै सोर गोरों सोर फोरोंगिरि दङ सावरायलायनानै आदिबासि सात्र सन्थाफोरनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायनानै जोङो बिथांमोननि फोरोंगुरुखौ लिंहरनाय जादों आरो बेनिफ्राय राभाफोरनिफ्रायबो जोङो राभाफोरनि मानगिरि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै बिथांमोननि अस्ताद एबा फोरोंगुरुखौ जों लिंहरनाय जादों आरो बिथांमोननि बायदिनो दा गोदान जेरैबायदि मोसानाय गोदोनि मोसानाया बोरै बिथांमोना फोरोंदों आरो जोंनि बायदि नङा जों बिथांमोननियावनो सोंनानै बिथांमोननि फोरोंगुरुखौ जों लिंहरनाय जादों आरो रोंगौथि जायफोरा मावबादायाव बाहागो लाफैबाय बिथांमोननि रोंगौथिनि थाखाय फोरमान बिलाइ होनाय जादों। औ बे निस्सय बेनो फोरमान बिलाइयानो बयनिख्रुइ गेदेर बेयावहाय जे सानबानि थाखाय मावबादा खुंबाय बा लाबाय बिनि थाखाय बिटिआर सोरखारनिफ्राय मोनसे फोरमान बिलाइ होनायनि बेब'स्था खालामदों आरो बेखौ साफ्रोमबो बाहागो लागिरिफोरा बे फोरमान बिलाइखौ मोनगोन। बेवहाय जोंनि कालसार डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि एस अफिसार बिथां गितिकानन्द हाजरिका बिथांनि सागान बेवहाय दङ आरो बिनिफ्राय CHD फामे ब्रह्म मेडाम एस अफिसार बिथांनिबो बेवहाय सिगनेसार दङ। बिटिआर गभर्नमेन्टनि माने दैदेननायावनो बियो जागोन। आं साबायखर बावदों
बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम आरो हारिमु बिफाननि बिथां दावबासा बर' बिथांनिसिम बिथांमोननि नाजानायाव बिथांमोननि प्रसेसतायाव दिनै बेबायदि हारिमुवारि मावबादाखौ लानानै जोंनि गोलैसोना थानाय हारिमुखौ फोथांनो नाजाबोनायनि थाखाय आं बिथांमोनखौ जोबोद जोबोद साबायखर बावदों। हारिमु अनफावारि हिसाबै आरो बेबायदिनो बड' चेनेल आर्टिस्टआव थानाय हिसाबै दिनै बिटिआर सरकारनि जा हारिमुनि सायावहाय दावगानाय मोनसे बिथांखि लादों बिनि सायाव मा बुंहरगोन बिटिआर सरकार? आं थारैनो गोजोननाय मोनदों आरो जोबोद जोबोद साबायखर बावदों बिटिआर सरकारखौ। दिनै जोंनि बर'ल' नङा मोनफ्रोमबो बिटिआरनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जाथि जन'गस्थिनि हारिमुखौ समानै लांफानो थाखाय राव आरो हारिमुखौ समानै लांफानो थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो आं बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि हिसाबै आंखौ नोंथाङा सोंदों आर्टिस्ट एस'सिएशननि हिसाबै आं सासे मिरु बिसानि बा आर्टिस्ट एस'सिएशननि सेक्रेटारि नेहाथारि। आं गोजोननाय मोनदों जे जोंनि सिनियर आर्टिस्ट एस'सिएशना जिहेथु मोनफ्रोमबो बोसोराव एवार्ड होनायनि मोनसे बेबस्था खालामो। दा बिनि थाखाय बिटिआर सोरखारा देग्लाय जोंनो एवार्डजों लोगोसे 1 लाखै आरो 50,000 रांहै एवार्डजों होफादों। गासै मोन 21 केटेगरियाव 21टा केटेगरियाव आरो ओमफ्राय बिसानि जिथु एवार्ड फांसन बेखौबो बिथांमोना नायबोलो 15 लाखनिबो बारा खरसा खालामनानै जोंनि बे हाबाफारिखौ खुंना होदों आरो बे एवार्डजों होफानायाथ' बादानो। आरो फैगोन समाव फैगोन बोसोराव बिथांमोना 1 crore बारा बे आर्टिस्ट एस'सिएशननि थाखाय होनानै जोंखौ हेफाजाब होनो थाखाय बिथांमोना फोसावदों बिटिआरनि चिफ बिथाङा। बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो बिथांमोना निस्सय मोनसेल' बिथिङाव नायालाबासिनो मोनफ्रोमबो बिथिङाव जुदि नायनानै मोनफ्रोमबो जाथि जन'गस्थिखौ नायनानै जुदि खामानि मावलाङोब्ला जों निस्सय लासै लासै जों गोजौ थाखोआव दावखोलांनो हागोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससि आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।